Hi everyone, good morning. दायो फुंनि 6टा जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै आङो दिनैहाय क'क्राझाराव थांनो ओंखारलायबाय मानो थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मा लायनो नागिरदों आं क'क्राझारावहाय ससेखौथ' लायाखैना आङो नै सेन्देलावहाय गाननायखौनो लाजिदों लोगोफोर नोंखौ हरगोन आङो बासायबायनो नै निबानि बास बियो नोंखौ हरगोन दे आङो बासाव नै निबानि बासा बेनो बेखौनो बासायबाय होननानै खिथादों आंनो नोंखौनो हरसै आं इयावनो आं उनथिं थां उनथिं जाबना हरफागोन आं दिनै जा फुङावनो सिखारदों आङो उन्दुबावगौमोन आरोना आङो सिखारनो गोसो गैयामोन आङो बिराद बानाय आङो सिखारनो ओमफ्राय जोंना बिमायानो बहाबा थांनो गोनांबाथाय फुङावनो फोजाबाय थायो र' दसे उन्दुनो होननानै बुंबाबो मानिया आरो दा नोंसोरनाबो सोरनि बिमाया बेबायदि कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय नै नेफैनांबायसो थाबाय आरो एफा एडभान्स फैनानै मा लाब जाखो दे दसे उन्दुबावनोनो मोनगौमोन आंहा फुङावनो सिखारबाय ओमफ्राय सिखारनानैहाय फ्रेश आप जाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै फैबावबायसो आङो होमबाबो नै टाइमानो जाबावाखै नेफैबाय थानांबाय ओइ अलसिया उन्दुगादोरि दे बुं फैसाखौनो मालाय खिथिले नै सोरबाफोर बायना हरनोबा नै मानसियाबो सिंगोलसो बयफ्रेन्ड गैया मानसियाबो सिंगोलसो बयफ्रेन्ड गैया सोरबाफोर बायना हरनोबा बेसारा बेग गैयानो पार्स गैयानो नायलाय खिथिबावलाय नै मालायनि बाना फैसा लाग्राया फननि उनथिंजायसो मालाय खाथाबलायनानै लायो आरोना पार्स गैयाबाबो सोलियो बेबायदि लानाया नोंसोरबो सोरबा जुदि सोलोंनोबा सोलोंनो हागोन पार्स बायबाय थानो गगोन आरोना बिराद मोजां आइडिया आरो पार्स बायनो गनायनि ओमफ्राय जों सानैया एदावलायबाय थाबाय आरोना बिदिनो बासखौ नेनो जों सानैया बिदिनो दसेनो जावलायो दसेनो अनलायो दसेनो नांलायो बेबायदि आरोना नांलायनाय माने बेबायदि नङा सिरियास नङा ओरैनो धेमालि खालामनानैनो जावलायबाय थायो आरोना नांलायबाय थायो ओरै नेयैनो बेसेबा गोबावनि उनावहाय फाइनालि बासआ सफैबाय आरो बड'लेण्ड बास क'क्राझार थाङो बियो बयबो मिथिखागौ बड'लेण्ड बासआ क'क्राझार थाङो होननानै थेवबाबो खोन्थाबाय आरो आङो ओमफ्राय भैरबकुन्द बास आरो बियो माने भैरबकुन्दनिफ्राय फैयो आरो भैरबकुन्दनिफ्राय उदालगुरि जानानै थाङो आरो फाइनालि गाखोबाय ओमफ्रायो गाखोनानै ओमफ्राय बे उदालगुरि लामा आरो उदालगुरि लामाखौबो आङो देखायनो होननानै लाबोबाय आरो नोंथांमोननो हाय बियो जाबाय सुइटि आरो आंनि लोगो नोंथांमोननो आं खोन्थानानै होबाय बेजों आंजोंनो थांगोन आरो क'क्राझारावहाय मानो होनबा बेबो क'क्राझाराव फरायो नालाय बेबो थाखायो क'क्राझाराव बेनिखायनो जोङो सानैजोंनो फैबाय आरो ओमफ्राय जोङो ज' जिरायनो मोनासै बिदि दुखु जाबाय ओमफ्राय बास कन्डाक्टारखौ जोङो जा बुंबाय दे जों सानैनो सिटखौ एखे होदो होननानै बाट बिसोरबोलाय बहाथो हानो बयबो जेनेबा बुक खालामखाजोब्बाय आरो बयबो गावबा गाव सिटआव जिरायनो मोजां मोनो नालाय ओमफ्राय नै मानसिनि भिरखौ नाय गरमजों मानसिनि भिरजों आजान नेदों उखैबाय ओंखाम जाबोआखै ट्रेभेल खालामबा जा उखैयो चलो सुइट गोजोनबाय नङा हाद्रि जादों
बरपेटायाव लाखियो नालाय 15 मिनिट्स लाखियो आरो ओमफ्राय बेयावनो जोङो पेटिस ओमफ्राय थान्दा बायनानै लाबाय फाइनालि क'क्राझाराव सफैबाय ओमफ्राय टट' गाखोबाय आङो नायनाय जा बारहुंखा बारबाय आरो ओरैबायदि हारसिंनो गोलैनो नागिरदों बहा दं नै जोंना नानिया जि थिखोदों गोसा होनब्रा खोनायाखै बारहुंखा फैनो नागिरदों जि थिखोदों दा जिखुनु थिखोनो हास्लाबनाय नङा अखा हागोन बिनिखायनो थिखोबाय आरो नै दाउआबो बेमारिनो जानो लाबोदोंमोन जायाखैनो बेसेरा खाजानानै सानब्रैसो थाबाय एम्फौथावनो ओमफ्राय नै पुरा बार बारदों आरो आं जा मोजां मोनदों दे बिदि आं फैनायाव दिनाव बिदि जाबाला आं जा मोजां मोनो आङो रुमाव सफैबाय रुमाव सफैखांनायनि उनावहाय आङो दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दसे रेस्ट लाखांनायनि उनावहाय ओंखारनानै नायबाय अखाया ओरैबायदि खोमसि खालामजोब्बाय आरो अखा हाहां हाहांनो ओमफ्राय बाराबो ओरैबायदि गोसा बारबाय माने दहायथ' जा सान्दुंमोन नालाय आं फैबाला बासाव आङो माने सिन्था जाबोगासिनोमोन आरोना माबोरै उन्दुगोन होननानै ओमफ्राय दसे रेस्ट लानायाबो ओरैबायदि गरम आङो बारा मोजांनो उन्दुनो हायासै आरो बार बारबाथाय जा मोजां मोनो आङो ओमफ्राय बिदि बार नांगौ आरोना बांद्राय बारबाबो गिलायलाङो आङो दंफांफोरा बायगोनदां साननानै जा मोजां ओमफ्राय नै आङो नोंसोरनो देखायनो आङो रस गायनानै दोनदोंमोन नै मा जाखो ओमफ्राय आंनि रस बिबार बारनाया हा ओमफ्राय मा जाखो बिबारा ओमफ्राय मा जाखो बिबारा आंना जा मोजां बिबार बारदोंमोननो रसा ओमफ्राय हारसिंनो लरहायलांबायनो साननै सानथामल' थाखाय नालाय बिबारा ओमफ्राय नैबे थाइजौखौबो आं गायदों बे थाइजौखौबो बोरै माने डार्क रेड कालार ना मोजां नुयो ओमफ्राय नै एल'भेरायाबो जा बारिदों जा मोजां एल'भेरायाबो जा मोजां बारिनानै थाबाय आरो बेखौ आं गायाखै बियो गोदो आं फैजेननाय बेखौ फुननांगौथ' मोखाङाव आबौ गायदों गोदोनो औ मानिसा होलांदों बेनो आब'नो नैबे वाइट कालार रसखौहाय मानिसा गिफ्ट होनानै गालांदों आरो ओमफ्राय नै बानलुआबो हाबाय ओमफ्राय नै बिराद अखा हाबाय आरो बोथोरा बिराद थान्दा जाबाय दैहैथ' जा गरममोन नालाय ओमफ्राय बिराद थान्दा मोजां जाबाय आरो दायो आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर आरो आं क'क्राझाराव मा लांफैदों नोंथांमोननो आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामनानै लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै लानो थाखाय बाय बाय